खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ एबसुनिफ्राय बिदाय लाखांनायनि उनाव बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयनिं जानायखौ लानानै अदालगुरियाव XNDB लोगोसे लाइमोनफोरनि खौरांगिरि मेल लानानै दिपेन बर' बिथांखौ बरायदों आरो बाख्नायना लादों। जेराव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जयनिं जानायखौ लानानै दुंब्रुदै बरायदों खौरां मेलनि गेजेरजों। आरो बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुङोदि फैबाय थानाय समाव गावनि रोंगौथिजों हारिनि थाखाय हाबा मावफुंलांनो हाथों। फरायसा आफादाव थाबोनानै माहारिखौ जेरैबायदि सिबिबोदों बेबादिनो राजखान्थिनि फोथाराव फैनायनि गेजेरजोंबो हानायमानि हारिनि गेजेराव खौसेयै हाबा मावनो खाबु मोनथों होनना अदालगुरि बारग' NDB हान्जानिफ्राय गाहाम हामलायनाय आरो बरायनानै लादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय 17 जानुवारि 2025 खालाराव बर'फोरनि बागुरुम्बा दोहौआ गुवाहाटीनि सर'सजाय स्टेडियामाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, BTCनि चिफ हाग्रामा महिलारी आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि नुजाथिनायाव 10,000निबो बांसिन मोसाखावरिफ्रा बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंदोंमोन। आरो गिबि मन्त्रिया खोथा होखानाय बादियै जाय लाइमोनफ्रा जाय दामगिरिफ्रा बिथांमोननि नाजानायजों थांनाय बर'नि बागुरुम्बा दोहौआव बाहागो लादोंमोन बिथांमोननो अनथोब होनो थाखाय फोसावनाय जादोंमोन। आरो मोसाखावरि आरो दामगिरिफोरनो 25,000 रां आरो फोरोंगुरुफोरनो 50,000 रां खरै बे रांखौ होनो गोनांमोन। नाथाय बे रांखौ दासिमबो बाहागो लागिरिफ्रा मोनाखै आरो बेखौ लानानै गोबां बाहागो लागिरिफ्रा आसा खालामनानै दं माब्ला मोनगोन होनना। बेनि गेजेराव बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां फैदों। दिनैनि गेजेराव गोबां मोसाखावरिफ्रा 25,000 रांखौ मोनगोन आरो माखासे मोसाखावरिफ्रा बे रांखौ फैबाय थानाय समफोराव मोननो हागौ एबा दासिम बे रांखौ मोनाखै जानो हागौ। बिथांमोनाबो गासिबो रांखौ मोनगोन होनना बे समाव मिथिनो मोनदों। इराना गोहोगोरा आमेरिकानि हेंथायै साहसजों दावहा नांनो थाखाय जेब्लायबो दावहानि आदब थियारि खालामगासिनो दं। बावैसो सिगां आमेरिकाया इराननि 90% थावनि दोनथुमनाय दिपआव गाग्लोबनायनि बिथांखि लादों होनना रिपर्टआव फोरमायदों। फारसेथिं US नि रिपर्ट बादियै इराननि गोदानै बिबान मोननाय जौसिन दैदेनगिरि मस्ताबा कामेनियाबो रुंसारि जाबाय होननानै दाबि खालामदों। बे बाथ्राखौ आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ रायजोआरि महरै फोरमायदों। नाथाय बेबो सैथो नङा दि बावैसो सिगां मोनसे खौरां बिजोङाव जानाय मोगा-मोगियाव आमेरिकानि हादोरगिरिया बे बाथ्राखौ बुंदोंमोन। जेराव NBC निउजनि मोगा-मोगियाव ट्राम्पआ दाबि खालामदों दि इराननि गोदान बिबान मोननाय जौसिन दैदेनगिरि मस्ताबा कामेनिया थांनानै दंना थैखो बेखौ रावबो मिथिया। नाथाय दासिम बेखौ रावबो नुनाय जायाखै। आरो जुदि बियो दासिमबो थांनानै दंब्ला हादोरनि थाखाय सोलोजों खामानि मावनो खावलायो। लोगोसे बिथाङा गावखौ गथायनांगौ होननानैबो बुंदोंमोन। मख'नो गोनांदि इराननि गोदान जौसिन दैदेनगिरिनि बिबानखौ लानायनि उनाव रावबो मस्ताबा कामेनिखौ नुनो मोनाखै होनना रिपर्टआव फोरमायदों। तेलेंगानानि मुंदांखा राम'जी फिल्म सिटीआ हादोरनि गिबिसिन सिने मेजिकेल ग्ल' रान खुंफुंदों। सनिबारखालि जानाय बे जर'खा खारनाय बादायलायनायाव सा 2,500सो खारग्रा आरो गेलेमु मोजां मोनग्रा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। खारगिरिफ्रा सिने मेजिकेल ग्ल' रानाव मोनसे गोदान मोन्दांथिजों बाहागो लादोंमोन मानोना साफ्रोमबो सुबुङा DJ देंखो आरो नियन लाइटनि गेजेरजों लोगोसे फिटनेसनि समान मोनसे सोमोनांथाव दिन्थिफुंदों। सरासनस्रायै राम'जी फिल्म सिटीआ फावखुंगुर आरो स्टन्टमेनफोरखौ केमेरानि सिगाङाव दिन्थिफुंनाय नुनो मोन्दों। मख'जाथावदि राम'जी फिल्म सिटीनि MD बिजयेश्वरीजों लोगोसे गुबुनफोरजों सिने मेजिकेल ग्ल' रान 2026खौ फिरफिला बिरहोनाय नुनो मोन्दों। सिने मेजिकेल ग्ल' रान 2026नि फ्लेग अफनि उनाव सिने मेजिकेल ग्ल' रानआ 3, 5 आरो 10 किल'मिटार थाखोआव खारनाय खुंफुंजायो। राम'जी फिल्म सिटीनि मेनेजिं डाइरेक्टर बिजयेश्वरी आरो ETV नेटवर्कनि डाइरेक्टर पूर्ण सुजाय बिथांमोना गुबुन आलासिफोरनि नुजाथिनायाव 10 किल'मिटार खारनायखौ बेखेवनानै होयो। फावखुंग्रि बरलक्ष्मी शरद कुमार आरो क्रिकेट गेलेगिरि कृति केशरा बिथांमोना बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। इराननि अइल थावनिफोराव आमेरिका आरो इजराइलनि एयार स्ट्राइकजों बारमण्डलाव ओंखारनाय बिस गोनां उखुन्दैया जोमै जानानै बुहुमाव गोसोम अखा महरै फैफिनबाय। जायनि जाहोनाव हादोरनाङारि सावस्रि बिबानगिरिफ्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोब्राब खैफोदनि थाखाय सांग्रांथि होदों।
तेहराननि थागिबिफ्रा थांनाय सप्तायाव गोबां थावनि थाव दिपु आरो मोनसे रिफाइनारियाव गोहोम गोग्लैनायनि उनाव इराननि राजथावनि खाथियाव खोमसि आरो अखा हानायाव मेगन सानाय आरो हां लानायाव गोब्राब जानायनि फोरमायथि होदोंमोन। मोननै सप्ता दाङाबाजिनि उनाव ओनसोलनि गुबुन गुबुन बाहागोफोरावबो गोसोम जोमै एबा गोसोम उखुन्दै ओंखारनायखौ नुनो मोननाय जादों मानोना इराना गावनि फारसि गल्फ नसुंसेनि थाव आरो मिथिंगायारि गेस सुबिदाफोराव ड्रन आरो मिसाइलफोर हगारनानै आमेरिका आरो इजराइलनि एयार स्ट्राइकनि हेंथायै फिननाय होदोंमोन। रोंग'साफोरा बुङो दि अखाया आबहावानिफ्राय खैफोद गोनां केमिकेलफोरजों रुजुनायाव थाब बोखारो, नाथाय गोसोम अखाजों मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरा गुसुं आरो गोलाव समनि सावस्रि खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय सांग्रांथि लानांगौ। बे समाव मेगन बेरामिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लाबोदों आइमेक्स आइ केयार एन्ड अप्टिकेलआ उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव गोदानै खुलिदों सानफ्रोमबो मेगननि डक्टर मोननो हानाय गंसे मेगननि खुलि। डिमाकुसि पुलिस थानानि मोखाङावनो खुलिनाय बे आइमेक्स आइ केयार एन्ड अप्टिकेलआव गोबां गोजौ थाखोनि खाबुफोरखौ मोननो हागोन। नोंथांमोना गोजान जायगा गुवाहाटी, नेपाल बायदिफोराव थांनो गोनां गैलिया। आथिखालाव बेरगावनि डिमाकुसियावनो बे खाबुखौ मोननो हासिगोन। बे अप्टिकेलाव कम्पिउटारजों मेगन टेस्टिं, सानग्लास, ब्रेन्डेड फ्रेम आरो लेन्स मोननायजों लोगोसेनो रिफ्रेक्शन, साइक्लोप्लेजिक रिफ्रेक्शन, एट्रिब्यूट, सिरमार टेस्ट, वाशिं, सिरिंजिं, फरेन बडी रिमूवार, W4DT, कानेक्ट लेन्स फिटिं बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन होनना बे समाव मिथिनो मोनदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रोमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।